खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोनजों आं मोनसे भिडिअ शेयार खालामनो थांगासिनो दङ। ओरैबायदि मोजां जायगा पिकनिक स्पटआ जाहैबाय गोदान खुलिगासिनो दं। बेयावहाय नोंथांमोना फैनानै बेरायफैनो हागोन आरो बेजों लोगोसे बिराद गोबां जायगा नुलांगोन। ओरैबायदि जायगा मोजां आरो जायगाफ्रा नै बेफोरनोसै ओरैबायदि बरिया आरोखि ना। नै देवस्रि होननाय जायगानो देवस्रि दालां होनब्ला बे सिम्पल ओरैनो बे ब्रिजआ ओरैबायदि मोजां प्लेन आरोखि ना। दैया अभार फैलाबो गोजौजों थांनो हायो, खम फैलाबो गाहायजों थांनो हायो आरोखि ना। नै नोंथांमोना नायनो हागोन नैबे दैलांबारियावहाय गोदान खुलिनो थांगासिनो दङ। आंनि नुनायाव दिनैनिफ्राय मावदों बायदि जानो हागौ। हनै JCB लागायदों आरो मानसिफोर ओरै दङ। आं लोगो लाहैथ'वाखै, आं थानानै लोगो लासिगोन। नैबेनो मानो होनब्ला नैबे जायगाया लामाया जाहैबाय खोलाहाजों थाङोब्ला ओरै गोजान गोजान जायगा थांनो हाबाय, गुवाहाटि बेंगल ओरै जेरैबो थांनो हाबाय, क'क्राझार बङाइगाव आरोखि ना। बेनिफ्राय ओरैहाय दावखोयोब्ला भुटान लामा आरोखि ना। नैबे भुटान थांबा डाइरेक्ट बेजोंहाय भुटान थांबाय आरोखि। बे देवस्रि दालां बेयावनो पिकनिक स्पटआ गोदान जासिगोन आरोखि। नोंथांमोना इयाव फैनानै गोबां मानसिया फैनानैहाय इयावहाय बेरायफैनो हागोन, नायफैनो हागोन। ओरैबायदि लेटेस्ट ओरैबायदि बरिया आरोखि ना। नै नायदो नै ओरैबायदि मोजां गोदोनि लामामोन आरोखि ना। नै हाइरडसोबावमोन मानेहाय लामाया जाहैबाय ओरै सिद्दा होननानै खोन्थादोंमोन। नै इयाव ज' जिरायनानै दंलायो खामानिखौहाय मावग्राफ्रानो। बे मावनाया नोंसिनिनो ग्रुपखा दायो ने? बेनिफ्राय मालानिफ्रायथ' अपेनिं खालामनो सानदों बेखौलाय? सुरुआथ' दिनैनिफ्राय जाबाय जाहैबाय। बुंथ'नो हाया खामानिया ने? जायगायाथ' ओरैबायदि मोजांखा। नै लांदांनो देवस्रि लामा। नै दालां दं आरोखि ना बेयावहाय। नै नायनो हागोन बेयाव गोदान पिकनिक स्पट आरोबाव खुलिबावदों जाहैबाय। नै मावग्राफ्रा जाहैबाय नै ओरै दंबावो, नै खामानिखौ मावगासिनो दं, रेस्ट लागासिनो दं आरो मावनायजों लोगोसे हन्दा लाबोबावदों। नै हाग्रा एवग्राबाव ओरैबायदि लांदां ओरैबायदि गुवार जायगाखा आरोखि ना। नैबे जायगायावहाय नायदो नै बैग्रि दङ इयावहाय रेस्ट लानो थाखाय सायख्लुम ओरैबायदि मोजां आरोखि ना। नै ओरैहाय नै गोदोनि लामाजोंहाय नै ओरैबायदि बरिया। बे गेजेरावथ' लांदां जाहैबाय, खासि गोजा। नै ओरैहाय दालां भुटान थांग्रा जाहैबाय ओरैहाय। नै नैबेनो ओरैबायदि बरियाल'खा आरोखि ना। नै ओरैबायदि दा लामायाबो जाजोब्बाय, टेनसन गैला, ओरैबायदि मोजांखासै। बेजों थाङोब्ला नै एखेबारे भुटानबो जों थांबाय आरोखि ना। नैबे दैया भुटाननिफ्राय फैबाय आरोखि ना। नै नायनो हागोन। नै आरो ओरैहायबो नै लांदां ओरैबायदि गुवार जायगाखा आरोखि ना। नै नोंथांमोना इयाव फैनानै बयबो जाफैनो हागोन, बेरायफैनो हागोन। आं बैयावहाय गेदेरफोरजों थांनानै कमिटिनि मानसिजों थांनानै आं रायज्लायनो थांगासिनो दङ। माला अपेनिं जागोन मागोन बेखौ आं डिटेल्स दिनैहाय नोंथांमोननो खोन्थागोन आरोखि ना। नै जायगायावनो ओरैबायदि खासि बिबार बोथोराव ओरैबायदि समायना नुखायो, फट' लानो फैखायो। आरो बेजों लोगोसे नै JCBजों हुदुजेनबाय आरोखि लेटेस्ट। नै बेखौ बानायजोबसिगोन, बेखौ रेडि जालानो ओरैबायदि समायना नुगोन आरोखि ना। नायदो नै खामानिया मावगासिनो दं। नै JCB हख्लायजेनबाय। गोदोनि लामाखौ नै आरोबाव ओरैहाय मावजेनबावबाय नै खामानिखौहाय। नै जोङो आदामोना इयाव जिरायनानै दङ। बेनिफ्राय आदा खबर सबर मारै? मोजां दा? बेनिफ्राय मालानिफ्रायथो रेडि खालामनो सानदों आदामोना? डिसेम्बर 15 बा 20 नि गेजेराव जागोन। आदसा अलरेडि गासिबो रेडि अपेनिं जाखागोन ने? दा एकदम नै साजायगासिनो दं, बानायगासिनो दं। दिनैसो फार्स्ट बानायदों। दिनैसो फार्स्ट ने? मावगासिनो नै रायजोफोर दङ, कमिटिनि मानसिफोर ज'नो। बेनिफ्राय जायगाखौ नोङो एसे मोजाङै खोन्थाहरलाय, बोरैनिफ्राय फैनांगौ? गोबां मानसिफ्राथ' माबा मा होनो डाइरेक्ट गेलेफु रड माबाजों सामथाइबारिजों हाबनांगौ। आरो काजलगावजोंबो हाबजायो, जेरैखि फैया माने गेलेफुआव फैबानो लोगो मोनलांगोन आरो देवस्रि दालाङावनो, जायखौ दाउस्रि हाब्रां होननानै मिथियो। दाउस्रि हाब्रां ने? सिखोना जोहोलावमोन नामा?
औ सिखोना जोहोलावनि जोनोम जायगा आरो बे जायगाया आदसा दाउस्रि होननानै बुङोमोन नालाय सिखोना जोहोलावनि बिमानि नामखौ बे दाउस्रि होननाय जायगायावनो बहायनो जोनोम जादोंमोन जाहैदों बेखायनो बे जायगाया बिराद फेमासबो आरो बर'नि जारिमिनाव बेखायनो माने बे दाउस्रि हाब्रांखौ मानसिफ्रा बयबो फैनानै फट' सट' लायो नालाय बेखौ ओरै गेलेफुआव थांनाय समावनो बिराद फट' लालाङो माने मानसिफ्रा दाबोथ' बिराद लानाय नुयो आदा थांलाय फैलाय आं फैबाय थायोना खासि बिबार बारला माला ओरैबायदि थाथ' लालांखायो इयावहाय होनब्लाथ' बेथ' बयनिफ्राय मुंदांखा जागाबावसो ने ओरैबायदि मोजां होनब्ला डिसेम्बरनि 15-20 बेयाव कमप्लिट जाजोबगोन जाहैबाय ने अब्ला रायजो राजाफ्रा बयबो नै खोनासंनो मोनखाबाय खोन्थानायखौ आदामोननिखौ बेनिखायनो बयबो फैनानैहाय इयाव अलरेडि डिसेम्बरनि 15-20आवहाय रेडि जाजोबगोन अब्ला इयाव फैनानैहाय आदामोननि बे पिकनिक स्पट गोदानखौबो एसे सापर्ट होलायदो ना माथो होनो आदा ने फैनानै लैहोर जाफैदो पिकनिक जाफैदो एसे मोजां जायगाखौ नायनानै थांदो ना माथो होनो आदा ने गोदान जायगाखौ बयबो नायनांगौ नायनांगौ आरो इदियावसो मोनसे एक्सपिरियेन्स मोननो जाहैबाय ना ने मानसिफ्रा बेरायनाय थाबायनाय बिदिजोंसो मिथिखायो नालाय बयबो अब्ला गोजोननाय थाबाय आदा दै अके औ अके थेंक इउ हागोन नोंथांमोना नैबे लामाजों ओरैबायदि मानसि फैखायो जाहैबाय बिजोंहाय गारि मटर देवस्रि बे दालाङावहाय ओरैहाय डाइरेक्ट थांब्लाथ' भुटान जाहैबाय ओरैबायदि लेटेस्ट ओरैबायदि जायगाया मोजां बिनिफ्राय आरोबाव बिथांमोना नै जोंनि नैबे जाय पिकनिक स्पटआव लोगो लानानै ज' मोनसे नैबे जायगाखौहाय आरोबाव खुलिनो नायदों बिसोरो नै ज' दंलायो आरो मावगासिनो दं बिसोरो ज'नो लोगो नांनानै बेनिफ्राय आरोबाव JCBजों नै हगासिनो दङ जायगाखौहाय लांदां खालामगासिनो दङ नै JCBजों मावगासिनो दङ नै होनबालाय बेखौहाय लांदां खालामनानै ओरैबायदि मोजां साजायगोन आरोखि ना बिसोरो नै नायदो नोंथांमोना नै खामानिखौ मावगासिनो दङ नै बेयाव जि जायगा खासि नुदों बेयाव ओरैबायदि मोजां न' लुगोन बिसोरो बेनिफ्राय आदा नोंबो इयावनो बेनिफ्राय मालाथो अपेनिं खालामनो सानदों आदामोनालाय दाहायसो सावरायफिननाय जागोन आदसा दे आरो नोंथांमोना गोख्रैनो बे देवस्रि होननाय जायगायावहाय नोंथांमोना फैनानै पिकनिकखौ जाफैनो हागोन आरो जायगाफ्राबो ओरैबायदि मोजां दालां दङ एखेबारे सिदा थाङोब्ला भुटान सहैगोन आरोखि ना भुटान गेट आरो भुटान सिङाव हाबहैनो हागोन आरो बे थांनाय लामायावनो नै बेयावहायनो नै देवस्रि होननाय जायगानि बेयावनो दालाङा नै बेयावनो आरो जागोनाबो बेयावनो आरोखि ना नै बरियाखा जायगाफ्रा मावगासिनो दङ आरो नोंथांमोना नोंथांमोना गोबाव सम थायालाबानो डिसेम्बरनि 15-20 बेयावनो जागोन होननानै खोन्थादों आरो रिजाल्टखौ मोनबाय थागोन नोंथांमोना आं होबाय थागोन मानो होनब्ला बे लामाजों आं थांलाय फैलाय खालामबाय थाखायो आंनि थाखाय जेबो नङा आं नोंथांमोननो गोख्रैनो आं खोन्थाबाय थागोन जेब्ला रेडि जाबाय अब्लानो नोंथांमोना नुखागोन आरोखि ना आरो आंल' नङा गोबां मानसियानो ओरै थांलाय फैलाय खालामो इसोरनि सायावबो भिडिअ नुखागोन आरो आंबो नोंथांमोननो देखायगोन आरोखि ना नायदो नै JCB आरोबाव गंसे फैबावबाय बेयाव गंनै मावसिगोन आरोखि ना बिसोरो फटाफट मावसिगोन हागौमानि बिसोरो 15-20आव होन्दों नालाय 15आवनो बोलो होदों आरो बोरैबाला बिनि सिगांबो बोलो होदों आरोखि ना बिसोरो सिगांबो हानो हागौ 15-20 होनब्लाबो सिगांनो हानो हागौ बेनिखायनो नोंथांमोना गोबाव सम थायालाबानो एबारावथ' स्कुलनि कलेजनि गासिबो रेस्ट मोननो हागौसै अब्ला नोंथांमोना फैनानै इयाव बेरायफैनो हागोन गोबां मानसिफ्रा बेयाव फैगोन आं आसा खालामदों आरो बेजों लोगोसे आंनि चेनेलखौबो जायहा नुदों नोंथांमोना दाबाव आंनि बे जय नार्जारि इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो अननानै आरो शेयार खालामना हो बयनावबो आं गोजोननाय आरो हामलायनायखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय